खुलुमबाय दिनै मोनाबिलिनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङाव दङ जों मिथिगौ थांनाय 2020 मायथाइनि 24 जानुवारि खालाराव एबसु XNDV UBPO जों लोगोसे भारत सरकार आरो आसाम सरकारनि जथायै बर'नि थामथि गोरोबथा थामहिनबा BTR गोरोबथाया जानानै थांदोंमोन। बे गोरोबथानि गेजेरजों गोबांथार दफाया आद्रा जानानै थालांबाय जेराव मावलांनो गोनां दफाफोरा थालांबावबाय। जेराव BTC आव गोदानै 5 बोसोरनि उनाव फिन आरोबाव हाग्रामा महिलारिनि दैदेननाय BPF दोलोनि सरकार फैनायनि उनाव BTR गोरोबथानि बागै BTC नि गाहाय चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा गिबि खेबै खुगा बेखेवनायखौ नुनो मोनदों। मानगोनां हाग्रामा महिलारि बिथां बुंनायखौ नोजोर होनानै नायोब्ला सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि थाखाय साननो गोनां बाथ्रा। थारैनो आद्रा थाबावनाय गामिया BTC आव हाबगोन ना? आद्रा थाबावनाय BTR नि दफाफोरा मावफुंजागोन ना? हाग्रामा महिलारिया खौरांगिरिनि सोंथि खालामनायाव बुंनाय बादिब्ला जायफोरा BTR गोरोबथाखौ खालामदों जायनो गोरोबथाखौ खालामदों मावफुंनाया बिसोरनिसो दायथ'। जों BTC सुक्ति खालामदों बेखौ जों मावफुंगोन। नाथाय BTR गोरोबथाखौ जायनो खालामदोंमोन मावफुंनायाबो बिसोरनिनो दायथ'। बाथ्राखौ बुंदों BTC नि CM हाग्रामा महिलारि बिथाङा। बिथाङा मा बुंदों नोंथांमोना खोनासंलांनो हागोन। आपसुए আপোনাক এটা কথা কৈছে কালিও যে BTR চুক্তিখনৰ ক্ষেত্ৰত আপোনাৰ লগত একমত হৈ চুক্তিখন ৰূপায়ণৰ ক্ষেত্ৰত আগবাঢ়িব বিচাৰিছে কি ক'ব এই মুহূৰ্তত? যোনে যোনে চুক্তি কৰিছে ইহঁতৰ দায়িত্ব, মোৰ দায়িত্ব বেলেগ। এইটো কিবা নতুন কথা নাকি? এইটোতো আগৰ পৰা না, আগৰ পৰাই যোনে চুক্তি কৰিছে ইহঁতৰ দায়িত্ব চুক্তি ৰূপায়ণ কৰাটো। দায়িত্ব নাই মানে আমাৰতো BTC চুক্তিকাৰী হিচাপে আমি BTC চুক্তিত কি আছে কি নাই এইটো ৰূপায়ণ কৰিম আমি। बे समाव नोंथांमोननि गेजेराव मुलुगनां थाखोनि मोनसे दावहानि खौरां फोसावनो लादों। जों मिथिगौ भारत आरो पाकिस्तानजों दावहा जाबाय थानायनि समाव इजराइल आरो इरानजोंबो दावहा जादोंमोन। बेबादिनो रासिया आरो इउक्रेनजोंबो जादोंमोन। आमेरिकायाबो गेजेर गेजेर गाग्लोबदोंमोन। बेबादिनो हामासहा दावहा दोनथ'नायखौ सिमफायनायनि अजद ओंखारनायनि उनाव इजराइलनि रैखाथि हान्जाया गाजायाव फिन आरोबाव गाग्लोबदों। जाय गाग्लोबनायाव जिउ गोमानायनि अनजिमाया 100निबो बांसिन जाहैबाय। खौरां मोननाय बायदिब्ला इजराइलआ गाजायाव गाग्लोबनो थाखाय गोबां समनिफ्रायनो थिरांथा लाबोबाय थादों। बेनि बागै आमेरिकानो मिथिहोहरदोंमोन। बे समावनो गाहाय मन्त्रि नेतान्याहुआ गोख्रों राहा लानायनि बिथोन होनायनि उनावनो बे गाग्लोबनायखौ जागायदोंमोन। जेराव इजराइलनि रैखाथि हान्जाया एयार स्ट्राइक खालामनानै गाजायाव गाग्लोबदोंमोन। गाजा नोगोरमानि अल साबा नसुंआरि आरो कान युनिसआव इजराइलनि एयार स्ट्राइक गाग्लोबनायाव 100निबो बांसिन सुबुङा जिउ खहा जादोंमोन। जेराव इजराइलआ दाबि खालामदों दि दावहा दोनथ'नायखौ फिन जागायफिनदों। नाथाय बेनि उनाव फिन बमा बेरहोदोंमोन। जेराव थांनाय 24 घन्टायाव गाजायाव जानाय गाग्लोबनायाव 100निबो बांसिन फिलिस्तिनिफोरनि जिउ खहा जादों। जेराव खमैबो 52 गथ'फोर आरो 23 आइजोफोर दंमोन। मख'नो गोनां बाथ्रा दि गाहाय मन्त्रि बेन्जामिन नेतान्याहुनि खोला गाजानि राफायाव गुलि गावलायनायनि उनाव गोहोगोरा गाग्लोबनो बिथोन होनायनि उनावनो बे जाथाया जादोंमोन। नगाव जिल्लायाव फिन आरोबाव बिरला सिट सेनानि 2 मावथिखौ हमनो हादों। जिल्लानि लेङाइ आफादगिरि कमर नाजमानखौ हमनायजों लोगोसे नेहाथारि त्रैलोक्य सैकियाखौबो हमनाय जादों। सानैखौबो हरनि समाव नगाव पुलिसा खादों। पुलिसा चामगुरियावबो 2 सोद्रोमाखौ खादोंमोन। कलियाबर रिजनेल कमिटिनि आफादगिरि दिपज्योति फुकनखौबो हमनानै दोननाय जादों। सोद्रोमा रुपति बराखौबो खानाय जादों। थांनाय साननैसो सिगाङाव बिरला सिट सेनानि सोद्रोमा 8 सुबुंफोरखौ हमनो हादोंमोन। जेराव बिसोरनिफ्राय माखासे मुवा बेसादफोरखौबो बोखांनो हानाय जादोंमोन। फिन आरोबाव बेबादिनो नगाव जिल्लायाव बिरला सिट सेनानि 2 मावथिखौ हमनो हाबावो। आसाम डाउन टाउन मुलुगसोलोंसालिया बिगियान संकायजों खुंजानाय मोनसे हारिमुआरि हाबाफारिनि गेजेरजों बुहुमनां सावस्रि आरो दिदोमथिनि थाखाय बिगियान बिरोंदामिन गोदान दिहुनथाय आरो खान्थि 2025 नि सायाव हादोर गेजेरारि जथुम्माखौ जाफुंसारै खुंफुंदों। बे हाबाफारियाव पलेन्ड, फिलिपिन्स, मालयेशिया बायदि हादोरफोरनि हादोरनाङारि थान्दैफोरजों लोगोसे आसाम डाउनटाउन मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर जथायै बाहागो लानायजों मुंदांखा महरगिरि जुबिन गार्गनि रुंसारि जानायखौ गोसो गोरबोजों मान बावदों। दिनै खोला करियानि बुसान जायगायाव आमेरिकानि हादोरगिरि डनाल्ड ट्राम्प आरो चीननि हादोरगिरि शी जिनपिंनि गेजेराव मोनसे सावराय जथुम खुंफुंनाया जालाङो। आं फोथायोदि जोंहा गोबाव समनिफ्रायनो मोजां सोमोन्दो थागोन आरो आं नोंथांखौ जोंनि लोगोआव लाखिनाया मोनसे सन्मान। आंहा जेबो सन्देह गैया दि जोंनि जथुम्माया जोबोद जाफुंसार जागोन। बे बाथ्राखौ बुंनो आमेरिकानि हादोरगिरि डनाल्ड ट्राम्पआ
द' बोसोरसोनि उनाव सानै दैदेनगिरिनि गेजेराव जानाय बे जथुम्माखौ गोबां बिथिङावनो गोनांथार होननानै साननाय जादों। मख'नो गोनां बाथ्रा दि फिन बिसायख'थिनि उनाव जों खेबथाम जानबुंजों रायज्लायखांबाय, फिन आरोबाव जों दिनै बेबादि जथुम्मायाव लोगो हमदों होनना बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव एबा मोनसे रिपर्टआव फोरमायथिदों। कलियाबरनि उलुबारि पुलिस थाना ओनसोलाव हरनि समाव बरग'लि 1 नंआव पुलिसा सिग्रोमनायाव सासे नंखाय रांनि फालांगिरिखौ हमनो हादों। लोगोसे बेनिफ्राय 1.2 कौटिसो रांनि नंखाय रां बोखांनो हादों। हमजानाय फालांगिरिनि मुंखौ मुजिबुर रहमान होनना सिनायथि होदों। मोनसे आन्दो खौरांनि सायाव बिथा खालामनानै सुलुं पुलिस आउटपस्टनि अफिसार इनचार्ज हिरेन गगৈ आरो एसिस्टेन्ट साब इन्सपेक्टर मृदुल नाथनि दैदेननायाव पुलिसनि हान्जाया मुजिबुर रहमाननि न'आव हरनि समाव सिग्रोमदोंमोन। सिग्रोमनाय समावनो पुलिसा मुजिबुरनि उन्दुग्रा खथानिफ्राय 500 रांनि 240 नंखाय नटनि बान्डोल बोखांनो हादोंमोन। नंखाय नटफोरनि अनगायैबो गंथाम HP गाब प्रिन्टिं मेसिन आरो नट सेबखांनायाव बाहायजानाय गोबां बिबांनि लेखा बिलाइफोरखौबो जब्द खालामनाय जादोंमोन। मख'नो गोनांदि थांनाय सानब्रैनिफ्रायनो मुजिबुर रहमाना पुलिसनि सिगाङाव सिमान जादोंमोन दि बिथाङा बरग'लि 1 नंआव थानाय गावनि न'निफ्राय नंखाय रां सेबखांनानै गोबां बिबांनि नंखाय रां जाख्ल'गासिनो दंमोन होनना। बे जाथायखौ लानानै उलुबारि पुलिसा 59/25 नंनि सिङाव केस रेजिस्टार खालामदों आरो बांसिनै मिथिबावनो थाखाय दासिम नायबिजिरनाया सोलिगासिनो दं होनना खौराङाव मख'दों। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा।